जोंहा जोंनि जि बाथाबारि नैबे बाथाबारियाव नैबे जोंनि 2024 मायथाइ नैबे मायथाइयावनो गोदानै जोनोम मोननाय बर' सावथुन जि जोंनि चिरां जिल्लायावनो जोनोम मोननाय गुथाल बर' सावथुन बे सावथुनखौनो जोंनि दिनै बे बाथाबारि गामियाव जोंहा बिथांमोननि जि गुथाल सावथुन नैबे सावथुनखौ जोङो गिबि बेखेवनाय एबा जि प्रिमियार श' दिन्थिफुंनाय हाबाफारि नैबेखौ जोङो मावफुंनो थाखाय थियारि खालामगासिनो दङ। जोंहा बे हाबाफारिखौ दिन्थिफुंगोन फैगौ 28 सेप्तेम्बर 2024 दा बेनिखायनो साफ्रोमबो जोंनि जि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन बयबो जोंनि जि बर' सावथुन बे बर' सावथुनखौ लैहोर लैहोर फैनानै साफ्रोमबो बिथांमोनहानो बाहागो लाफैगोन आरो जोंहा नैबे बर' सावथुननि जि गुथाल बर' सावथुन नैबेनि जि प्रिमियार श' नैबेयावनो जोंहा आलासि महरै जोंहा सौफैगोन फुजा मुसाहारि आरो जोंनिनो जि फैला जे बरगयारि बिथाङाबो सौफैगोन आरो मेन्डेला ब्रह्म बिथाङाबो सौफैगोन आरो पंकज लाहारि बिथाङाबो जोंनि गेजेराव सौफैगोन आरो जि गौरव पबित्र बिसानि जि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङाबो जोंनि गेजेराव सौफैगोन आरो बेबायदियैनो जोंहा जोंनि जि गुथाल बर' सावथुनाव जाय आर्टिस्टफोरा एबा बिथांमोनहा जि बयबो मोनसे रल लानानै जोंनि बर' सावथुनाव बाहागो लादों नैबे बिथांमोनखौ जोङो साफ्रोमखौबो बयबो जोङो नुनो मोनगोन एबा लोगो मोनगोन बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बयखौबो जोंनि नैबे बाथाबारि जि दामब्रं बाजारनि जे गेलेग्रा फोथार नैबे फोथारावनो जोंहा दिन्थिफुंनाय जागोन बेनिखायनो बयखौबो रायजो राजा आइ आफा बयखौबो फैगोन लैहोर लैहोर फैगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। जोंहा टिकेटनि बेसेना जाहैबाय जोङो जि भिआइपिनि टिकेट नैबेयो जोंहा 200 लागोन आरो जि जेनेरेलनि टिकेट नैबेयो जोङो 150 रां खालामनाय जादों आरो जोंना जि भिआइपिनि टिकेट बेखौ जोङो सिरियाल भाबै जोङो फज'नाय जागोन आरो जि जेनेरेला जों बेखौ सिरियाल नाम्बार थालायनाय नङा जाय आगत जाय फागत माने जायनो सिगां फैयो बेखौनो जों फज'गोन एबा सिरियालै जों जिरायहोलांगोन जायनो बिथांमोनहा सिगां सफैगोन बेनो सिगाङाव जिरायनो